खुलुमबाय निउस पर्टेल लाइगिरि नोंथांमोननिसिम गिबियावनो दिनै गोथार मंगलबार सानाव सनितपुर जिल्लानि घग्राजुलि बियाबनिफ्राय फैनानै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय थानसालियाव आर'ज खालामफैदों आरो लोगोसे दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि डक्टर लीलाधर ब्रह्म सारा गोबाव समनिफ्राय बेरामाव गोग्लैनानै दङ आरो बिथांनि सावस्रिया मोजां फारसे फैफिननो हानायनि थाखाय बिथांमोना आर'ज गाबदों आरो लोगोसे गासै बाथौआरि बिथांमोननिसिम गोजोन न'खर दानो हानाय गोजोन फैनो हानाय गासैनिसिमबो बिथांमोननि बिबानगिरिफोरजों लोगोसे गामि आफादनि घग्राजुलि बियाबनि दैदेनगिरिजों लोगोसे आर'ज हानजा बे गुवाहाटीयाव थानाय गाहाय थानसालियाव आर'ज गाबफैदों आरो बेखौ दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बिथांमोननि सेराव खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरदों जाहाथे बेबायदि प्रत्येक जिल्ला आफादफोराबो बे गुवाहाटीयाव थानाय गाहाय बाथौ थानसालियाव आर'ज गाबनो फैयो आरो दुलाराय बाथौ गौथुमनि मानगिदिर आफादगिरि डक्टर लीलाधर ब्रह्मनि सावस्रिया जाहाथे मोजां फारसे थाबैनो फैफिननो हाथों आरो बेनिखायनो गासैनिसिमबो खावलायहरदों गोजोन्थों। Nah, lader kan makanya, kita bikasim pura bidin ke mana lah? Mana lah? Jadi jenis kanan. Be rom kelani dinau, jangan jadi boros manusia sahaja rom kelani sahaja, terus nari sampaya. Jangan terus ke bawah lana, jangan bebas ke sana nih, tukaran tu semuanya bis semua dekai sumber jangan. Nungai pak, dah kali be holy bis semua dekai sambil ni apa baik. Kalau bis semua orang jadi belajar belajar harus katungga, belajar semua yang agak najar harus belajar bis semua belajar. Tapi ni jangan nubai, nubar tu macam, tapi biar belum jalan, untaru ayah, kita belajar ni kan saya, doktor berzana ini belajar, rau bukan apa jadi ni kan asal, nuaba, bekan saya juga bela, sandinya apa? Mana ini, biasanya sidang kita tahu, ada ni Bekan serasa kamrukau pun bisuna jasa kerja. Dorang kuidu, kono haini jana bawa harke. Jadi senap singkapai, sandar singkapai, udah boleh jaga. Muam, begut tongkel kasari, oben peringgi, berjubaran muam, hari betul ni sini support juga.
सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय हावराजुलि बियाब आनसलिक लोगोसे जोङो बियाबनि सिङाव थानाय गंफ्रोमबो गामिखौ लानानै दिनै गुवाहाटि बाथौफुरियाव बा दुलाराय बाथौ गौथुमनि थानसालियाव दिनै जोङो लैहोर लैहोर फैनानै आर'ज लाफैदों। दा बेयाव जों गावखौनो गाव लाफैनो हानायखाय जों गोजोननाय मोन्दों। लोगोसे जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि दैदेनगिरि बिथांमोना मोजाङै मोजां दैदेनलांबाय थानो हाथों आरो जोंबो बियाबनि जानानै जोंबो बियाबखौ मोजाङै मोजां सामलायलांनो हाथों। जोंनि गुदि धोरोम बाथौ, ओंखायनो बयबो बाथौसा जानानै जोङो बाथौ सिबिनाय आरो खुलुमनाय खेरायनायखौ जोङो बयबो बावगारनाङा। जों नाजानांगोन गावनि धोरोमखौ फोसावलांनो बा फेहेरलांनो थाखाय नाजानांगोन। बेखौ आङो खावलायो बियाबनि गाहाय दौरि जानानै। आरो लोगोसे जोंनि हावराजुलि बियाब बाथौ गौथुमनि गुदि आफादनि गाहाय आफादगिरि मुस्रि दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि बिथाङा बेरामाव गोग्लैना दङ। बिथांखौबो जोङो साबायखर बावो, जाहाथे बिथांनि सायाव इसोरा अरायबो मोजां मोजां खालामलांथों आरो दैदेनलांथों। आं बेखिनिखौनो बुंनानै खुलुमनाय थाबाय।